खन्थाइनि मुं हास्थायदोंमोन नोंखौ मोननो। दिनै एसे गाबोन एसे बुथुमदोंमोन गोसो गोरबोआव नोंनि फारसे हाजासे अननाय। बे अननायनि थफ्लाजों नोंनि गोसो गोरबोखौ आवलिहोनो, नाथाय हायासै नोंखौ बे अननायनि थफ्लाजों गलिहोनो। आंनि बे अननायनि थफ्लायाव माबाफोर खमि दंमोन नामा? आं मा थासिगोन अनजालि नोंखौ आंनि बे जिउआव हास्थायनाया। एखनब्ला सानो होसिख्राव होसिख्राव गाबनो आं, बोहैग्लाबो मेगननि मोदै। आरो नोंबो मिथिखागौ बे मोदैया आरो अरायनि थाखाय राननाय नंला होनना। मानोना जिउआव आं नोंखौल' हास्थायदोंमोन, आरो बे हास्थायनाया जिउआव मोगथां महर मोनासै। सिमाङा सिमाङैनो थालांबाय आंनि नोंखौ हास्थायनाया। थेवबो आरज गाबो गसाइनियाव